खुलुमबाय जोङो उदालगुरि डिस्ट्रिक्टनि गासैबो बेयाव नुनाय मानियानो जोङो केरेला ओनसोलाव दायो दङ। केरेलायाव जोङो गोबाव सम जाबाय जोङो खामानि मावनो थाफैदोंमोन। बेफोरबायदिनो दाउनि खामानियाव जों मावदोंमोन। दिनै दिन हाजिरा जोङो खामानि मावदोंमोन। दायो जोङो न' फारसे आवगायलांनो थाखाय जोङो थांनाय समफ्राव जोङो थांदोंमोन, नाथाय जोंनि ट्रेना केन्सेल जानायाव जोङो न' फारसे आवगायलांनो हायाखिसै। बेखायनो जोंहा गोबां प्रब्लेमाव दायो गोलैदों। जोंनि आखाइफ्राव जोंहा फैसा गैला आरो माखासे उखैनाय जानाय लोंनायनि फारसेबो जोंहा गोबां थेखा जानानै फैबाय। दायो बेखायनो जोङो खावलायदों, जोंहा हाग्रामा सार बिथांमोननि सायाव जोङो खावलायहरदों जेन जोंखौ नायो। दिनै गुबुन गुबुन हारिनि मानसिफोरखौबो जोङो खोनादों, SM निउसफ्राव जोङो मोनदों। गुबुन गुबुन हारिनि मानसिफ्रा दिनै गावनि हारिनि मानसिफोरखौ नाइट सुपार एबा बायदिसिना थांलाय फैलायनि राहाफोरखौ दिन्थिना लानानै बिसोरो नाइट सुपारफोर हगारदों। गावसोरनि मानसिफोरखौ गावसोरनि जायगाफ्राव लांफिनजोबदों। दिनै केरेलायावबो माखासे जोंनि एसामिस लोगोफोरखौ लांफैदों। नाइट सुपारनि गेजेरजों बिसोरो सरकारजों रायलायनानै लांफैदों। थिग बेफोरबायदिनो अरुणाचलावबो जों खोनादों, अरुणाचलाबो गावसोरनि मानसिफोरखौ आलाय सिलाय जानाय जोहोलावफोरखौ बिसोरो गावसोरनि जायगासिम लांनो थाखाय ट्रेन एबा नाइट सुपारखौ गंसेबाबो हगारनानै होदों आरो बेजों बिसोरो गावसोरनि जायगाफ्राव लांफिनजोबनो हादों। दिनै जोंनि बे थानाय जायगायानो जाबाय केरेलानि मालापुराम डिस्ट्रिक्ट। बेयाव जोङो दङ। जोङो दायो प्रेजेन्टआव गासै 15 जन दङ बर'फोर आरो माखासे गुबुन गुबुन जायगाफ्रावबो थाबावनाय दङ। गासै 500 जननिबो बारा बे केरेला ओनसोलाव दंबावो। सोरबाया फ्लाइटनि टिकेट दानदोंमोन, सोरबाया ट्रेननि टिकेट दानदोंमोन, नाथाय गासिबो केन्सेल जाजोब्बाय। जोङो दायो बे केन्सेल जानायाव गोबां जोंहा उसुबिदा जादों। जोङो ओंखामबो मोनजायाखै। बेखायनो जोङो BTC नि गभर्नमेन्ट जे चिफ बिथांमोननिसिम जोङो खावलायदों, जोंखौबो माबा मोनसे राहा खालामनानै बे जायगानिफ्राय गावनि जायगासिम दैदेनलांफिननो थाखाय जोंनो राहाखौ दिन्थिनानै होदो सारमोना। जोङो दिनै ट्रेन गंसे मोनोब्ला जोंनि बे केरेलानिफ्राय लानानै दिल्ली, मुम्बाइ, चेन्नाइ, गासै बेंगलर गासैयाव थानाय बर' जोहोलावफोरखौ जोङो लांफिननो हागोन। जोङो बेखायनो खावलायदों, जोंनो सुबिदाखौ होदो। जोङो नङाब्ला बेयाव गुबुन हारिनि जायगाफ्राव थानानै जोंनो केपासिटि एबा थानायनि जानायनि जेबो सुबिदाखौ जोंनो मोननो हायाखै। बेखायनो जोङो हाग्रामा सारमोननियाव खावलायदों, जोंखौ थाबैनो बे जायगानिफ्राय लांनो थाखाय लाहार फाहार खालामो। आरो जोंल' नङा, गोबां मानसियानो दिनै बेफोरबायदि जानानै दं। सोरबाया उन्दुनो मोनाखै, सोरबाया प्लेटफर्माव थादोंब्लाबो बिसोरखौ होखारदों, जोंबो होखारजादों। थेवबो जोङो न' फिसा लानानै बे न' फिसायावनो जोङो सोलिनानै थाथ'दों, उन्दुदों, खेनथे जाबनानै उन्दुदों। दा जोङो बेयावबो गिनांगौ जानानै फैदों। माखासे केरेला गभर्नमेन्टआ 15 जन गाहाम रुम मोनसेयाव दोनाखै, 2 साथामल' दोनदों। बेखायनो जोंनि बर' हारिनि जाय लिडारफोर, चिफ मिनिस्टारमोन, बिथांमोननिसिम जोङो खावलायहरदों जेन जोंखौबो थाबैनो जोंनि गासै बर'फोरखौ गावनि जायगासिम लांफिनो आरो जोंनो थानायनि सुबिदाफोरखौ जोंनि जायगायावनो बनायनानै होयो। आरो जोङो दायो बे समाव जोंनि नामफोरखौ जोङो बुंनो आखायाव लादों। आंनि मुङा ज्योतिष बर' आरो आंनि मुङा जाक्रियास दैमारि। आंनि मुङा हेरद बसुमतारी। आरो बिथांनि मुङा सुशान्त आरो महेश आरो निजोम आरो निरुप आरो सामसन। जों गासैबो बेयाव ज' जानानै दङ। जोङो उदालगुरि डिस्ट्रिक्टनिफ्राय आरो जोङो बेखौनो लास्टाव जोङो खावलायबाय, जोंनो थांनायनि थाखाय लाहार फाहार खालामनांगौ। जोंहा ATM दंब्लाबो जोंहा फैसा दिहुननायनि राहा गैया। माखासे फैसा बिहरनो सानब्लाबो जोंहा न' फारसेनिफ्राय जोंनो फैसा सोहरनो हानाय केपासिटि गैया। खारन गासैबो बन्द गोजा, बेयावबो जोङो ओंखारनो हायाखै, न'निफ्रायनो ओंखारनो मोनाखै। थेवबो जोङो BTC गभर्नमेन्टनिफ्राय जुदि बे केरेला सरकारजों रायलायोब्ला जोंखौ बे जायगानिफ्राय लांनो हानाय सुबिदाखौ जों मोनगोन होननानै जों आसा खालामदों। आरो लास्टाव बुंबावबाय, जोङो जोंनि कन्टेक्ट नाम्बारा जोंखौ कल खालामनो हागोन 7086352154। बे नाम्बाराव जोंखौ कल खालामनानै जोंनो माखासे नोंथांमोना जि अनसुंथाइफोर
बा जोंखौ जि हेफाजाब होनो गोसो बे हेफाजाबखौ जोंनो बे नाम्बारजों कल खालामनानै खिन्थाहरनो हागोन। खुलुमबाय। जोंनो गासै जोंनो सुबिदा नांगौ बेखौनो जों खावलायदेरबाय।